गोमोरलांगोन सानसेनि समाव गोमोरलांगोन सानसेनि समाव जोंनि बे बुहुमा गिथाव बाथाव दरसि खोमसिनि महर लाजोबगोन फोरबुनि बै फैफिननाय सानाव हाया हाया नों सुबुं खारग'नो हाया फोरबुनि बै फैफिननाय सानाव बिखा सौवै सौवै दिखार नांहाब नांहाब गाबख्रावनांगोन थेवबो सुबुंफोर राहा मोननाय नङानो हाजों दाजानाय जोंनि बे हानि देहाया मिथिस्लाबै अखा मोफ्लामनाय बादि गोमोरलांफिनजोबगोन बे संसार मायायाव रावबो जुगामि नङा। मोजां मोनदोंब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।